मिनलाय देलाय रिल्स बानायनो दख'ना गानगासिनो नै जोंहा टेपा लावदुमा दे जाना जायाखै जाना जायाखै देलायनाया रिल्स बानायनो हिनजावफोरनिसो मोसानो रोङो गथ'फ्रानो हिनजाव जानो आखा थानाय गोजासो माबोरै जाखिजा सिफुंनि देंखोजों हिनजाव जानो आखा थानाय टें टेने नोंहालाय नोंहालाय बोरो नोंलाय आखिया रिल्स बानायनो देलायगासिनो आरोखि दख'ना गानगासिनो आंनि न'खासो लेथ्रा जाजोब्बायलै सिफुंनि देंखोजों आंखौ लिंहरनो सेरजानि हुनायजों आंखौ लिंहरनो बोरै थांनो नाजाबाय बिदियावनो दख'नाया गुलांबाय थायो ए माथो दख'नायानो गुखाबाय ओरैनो बेखौनोथ' नालाय इनिखौ बोरै होनदों मेगनखौ मोजां नुवासै ने मानसिखौ बारा हाथाखौले फथा ना फथा मामायालाय फोथा गोजा फुनदोब्रा खोमायावलाय सना सनायले नै नोंनि सनाया माबायदि हनां लागोन बा सनाया नै माइलाय फैथा सुलांनाय नालाय आरो थारमाने ओइ दख'ना गारसोना दोनजोब्बाय ओमफ्राय न'फोरा जि लेथ्रा खालामखाबाय दख'ना जायाखै बिनिया ओइनो थिंबोसो जाबाय लावदुमनिया ओइनो फिना बिदियावसो दा बुंगोन मानो बिदिनो गस्लाया हा बोरायसो गोदोरसिन जाबाय नै हमलाय ओरै आंहा देलायनाया जाखाबायलै र' बेखौलाय मा दख'नायानो गुबाय थायो ओमफ्रायलाय नोंनालाय बे टिपसाया लाजिनानै लाजिनानै बे सासेया बायनानै गाथ्रा गानखारो लावदुमनिखौ बोगोन हालाय नोंथाङा मेकआप मेन नामा सिखा जाखाया बे नोंथाङा मेकआप मेन नामा बेयाव खाना गोदोरखौसो गानबावो माने र' लासै खालामनांगोन गोरना बाथाबनायखाय गानब्रा लावदुमा गोरना बाथाबनाय थै मा गोजा फोनना लाजोबखो नालाय देलायदो बियो माथो हिजिरासो जासिगोन खोमालाय नोंलाय मा मिथिगौ मोखां गोजा गोजा नुनायनि लादेरबाय मालाय आदसा इयो रोंखायो देलायनो ओइ आंनाबो जाबायलै गाहायनिया इखो हिनजाव जानो आसा थानायफ्रा ब्लाउस गानांगौलै नोङो ब्लाउस गाननांगौमोनलै नोङो ब्लाउस गानबा मोजांथार जोमबायमोन मानसिखौ समायगौमोन दे दे इखौ बुंलांनो हायाखै गोराथार जादों जेव जालै बिसोर रायजोफोर नै इयो गेदेर इयो उन्दै आंना गिदिरथारा इयो लावदुम इयो टेपा अरिजिनेल नामा इयो ना फुटबल बेना तपन लावदुमखौ माबा गाननांगौमोनलै ब्लाउस गाननांगौमोन मोजांसिन ब्लाउस गानदो दे होमबा गानफिनसै नांला दख'ना जाथारबायमोन दा आरो मोनसे मोनसे बेलेगाव टिं टिंनो ओरैसो मिलायबाय दे हिनजावफोरनि बायदि मिलाय देलाय
खारेन थांबाय आप दे जाबाय Isakaya खाथियाव खारबो बिसा गानगोन नामा र' आं मोजां हिनजावफोरनि बायदि दा ब्लाउस गानलायबाय गस्लाखौ खुनानै ब्लाउस गानलायबाय बार सोमागोन आखाइ हेगार देलै थाब मोजां बोना खाथे ओं थ' जा बुरा ताखौ मोजां नायनायसै फिन मारना गोमनाङो आखायाव फिसा नुनायनि फैलाय खाख्रब जोबखाबाय ए आनै बुजा मारगोनलै बख'थालाय बख'थाल माथाय आच्छा आइनाव नायना मोसागासिनो नामा नोंथाङा दख'नायालाय मादै नायलाय नोङो गुदियाव भिडिअखौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव बाय बाय